Ready? खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा अमर वारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आं दा नोंथांमोननो बिराद मोजां जायगा देखायनो आखायाव लादों नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो थ' बेनो जाहैबाय मोनसे बिराद समायना रमायना जायगा साला बुथारबाय खमसेखम जाङिफोरखौथ' गानहोनानै गालांबाय मा जारनि फाग्ला थांबाथां मानसि बुथारग्रालाय दाया अभिजित गस्ला लंपेन्ट गानहोदो लास्टखौ हैद सार थैखानाय मानसिखौलाय मानो लंपेन्ट गस्ला गानहोबावनांगौ फाग्ला थैनाय माला बेबायदि फरेन्सिक लिबाव बेबायदि लंथं लांजायो फरेन्सिक लिबावलाय माथो गोथैखौ लंथंफ्रासो पस्टमर्टेम खालामखायो माथो डक्टर थारिखाजों नुनानै फैसा जानो गिदों नायनि सोरना बांसिन लायो बबेबा थांखो नामा होनोलै मानो थास' बिबार नांगौ नोंलाय जोंना एसपि सारा थास' बिबार होनबाथाय बिराद फाग्ला जायो नांगौबा जबा बिबार फामि बिबार होनबानो जायोना नोङो सैमाफ्रा जायगा मोजाङाव बुबानो जायो Oh my god. Halo, CID. Halo, SCP Prodemani Share. Hah? Video खेबै केमेरामेन गायब जादों हाब बेथ' डेन्जार गथ'ना दे नोङो आंनो लकेसनखौ वाट्सएपआव थाबैनो सेन्ड खालामहर आंनि सानै अफिसार फाथायहरगासिनो दं आं इनफरमेसन कालेक्ट खालामनो थाखाय दे गोख्रै फाथायहर आंनाव वाट्सएपआव नोंनि लकेसनखौ अभिजित आरो दाया सार नोंसोर सानैया दानो हाग्रामा ब्रिजआव थांनानै इनफरमेसन कालेक्ट खालामनानै लाना फै येस सार आं बिसिनि लकेसनखौ नोंसिनि वाट्सएपआव हरगासिनो आंनाव बेलेन्स गैयालै सार आंनाव वाट्सएपआव हरबा फैनाय नङा साला दरमा मोननायखौ नोंसोरो नाइट क्लाबाव भुटानाव थांनानै उरायहैजोबो दाना रिसार्च खालामबो फैसा गैला अभिजित आं नोंनाव हरगासिनो लकेसनखौ वाट्सएपआव नोंसोर सानैजों ट्रेस खालामनानै थांदो आंनावबो नेट पेक गैलालै सार रिल्स आरो भिडिअ नायै नेट पेकानो जोब्बाय आंना साबास बेफोरबायदि अफिसार बहा मोनबावनो आंलाय सासेना रिसार्च गैया सासेना एमबि गैया साला दरमा मोनबाथाय उरायहैजोबो नोंसोरो हरबाय आं एमबिआ वाट्सएपआव नायदो लकेसनाबो गोख्रै थां इनफरमेसन कालेक्ट खालामनानै फै आं बाहाय लास्टखौ लानानै फरेन्सिक लेबाव थांसै नोंसोर सानैजों थांदो जागोन सार सेन्ट्रखौ मा आखाय होदों थाबायलां गभर्नमेन्टनि मोनदों नामा बेखौ साला गारि नांगौनो हेलौ मिस्टार अमर वारि हेलौ नोंसिनि भिडिअखौ जोंबो नायो नोंसोरथ' गोबां लेथ्रा खोथा स्लें बाहायो बाहायबाबो भिडिअनि सिगां डिसक्लेमार खायो माथो बिसोरो फरायनो रोङा नामालाय बिगुद बोरैथो सिआइडिआव साख्रि मोनगोनलाय हे बेटा होलाय नामा सार आंनि केसखौ सल्भ खालामना होदो नोंसोर होलाय ना मायो उनाव होलायबाय था आच्छा मिस्टार अमर काहानिया बोरै जाया फुल डिटेल्सखौ खिन्थाना होनायसाय सार आं बाहाय मोनसे इनफरमेसन भिडिअ शुट खालामफैदोंमोन बावनो नुवा नुस्लाबा आंनि केमेरामेना गायब जादों आच्छा प्लिज सार आंनि केमेरामेनखौ थाबैनो नागिरनानै लाबोफिनदो आं भिडिअ सोनो हायैनि कमेन्टआव पाब्लिकफ्रा
बिनानावजों जरायलाय बिमाजों जरायलाय जरायनानै गाज्रि गाज्रि कमेन्टआव रायगासिनो भिडिअ सोनो हायिनि थाखाय थाबैनो माबा मोनसे खालामनानै आंनि केमेरामेनखौ लाबोफिनदो सारमोन। नों जेबो सिन्था खालामनाङा मिस्टार अमर वारि, नोंनि केमेरामेनखौ जों जेरैखि जाया नागिरनानै लाबोफिनगोन। आदसा अमर, नोंथाङा सोर सोरनि सायाव सन्देह दङ? बेखिनियानो। नोंथाङा जाय मानसिफोरखौ सन्देह दं बे मानसिफोरखौ वाट्सएपआव बिसिनि डिटेल्सफोरखौ हरजोब आंनो। जागोन सार, आं डिटेल्सफोरखौ हरगासिनो। नाथाय सार नैबे लास्टाव हरनाय नाम्बारा बिराद डेन्जार, बियो मोजाङै खेल ला एसे। अके मिस्टार अमर, नोंथाङा जिंगासिनो नाङा। बिनिफ्राय देरसिन क्रिमिनेलखौनो जोङो सिथाव होयै होयै गोजा खालामजोबो। आरो बेलाय मोनसे नंखाय केमेरामेनखौ किडनेप खालामग्रासो। नों जेबो सिन्था खालामनाङा मिस्टार अमर वारि, नोंनि केमेरामेनखौ जों जेरैखि जाया लाबोफिनगोन। नों दा थांनो हासिगोन। साला इनफरमेसन कालेक्ट खालाम थांनाया दाबो सफैया बिसोर। KD50 लोंग्रायावसो हाबबोलायबाय नामा बिसोरलाय? बेसेबां टाइम जाबाय? बालनि दया CID आव खामानि मावै मावै रागाव लांजोब्बायसो माथो जोंलाय। ना सिख्लाफोरजों लाइन मारिनो मोनो, ना सिख्लाफोरजोंनो रायलायनो मोनो। बोरै जाबावनांगौब्रा अब्रा, मालायनि रेप केस मार्डार केस नायै नायै लरायलांजोब्बायसो माथो जोंलाय। साला CID आबो बेबायदि थाबाय डिउटि मावनांगौ। आरो बे ACB सारा साला गारिखौ बिथ'बाथाय गावनि हिनजावखौसो बिदों बायदि मोनो बियो। आंथ' बाबायसो बे बोरायजों डिउटि मावनो, ट्रेन्सफारसो लानोसै आङो। साला इनफरमेसन कालेक्ट खालाम थांनाया एफा टाइम लायो, एफा स्ल' मोसन नोंसोरो। सरि सार, जोंना फ्लाइटआ पाम्पचार जादोंमोन। इनफरमेसना कालेक्ट खालामजोब्बाय दा? खालामबाय सार। बिदिबा थांसै। गारिया थाव गैया, थाबायलांनांगौसो। जारलालै बेजों जेरावबो। दया अभिजित, आजिखालि गारि गाखोनायखौ खम खालामनांसिगौ, बेराम जानानै। बेना थेख्ला बोराय न'आ? बेनो सार। दया दरवाजा तोड़। साला बांद्राय इन्स्टाग्राम दानायसि नोङो, फायखानायाव खिनायाव बेबायदिनो दुरबल जालाङो। ओइ, मा खालामदों सोरलाय? थेख्ला बोराया बोरो? भिडिअ भाइरेल जानायनि होखारजाबाय बियो। बिदिबा आच्छा दया अभिजित, दया नों खाना बेंगा बबा साथाम बदमासनाव थांदो। यस सार। आरो अभिजित नों टट' आवलानाव थांदो। बेबायदि ज'-ज'जों जानाय नङा, आलदा आलदा थानानै जोङो थाब नागिरनांगोन बे केमेरामेनखौ, मिथिबाय? आं थांसै दल दांगु बोरायनाव। बे खाना बबा बेंगा साथाम बदमाइसा बे लामाजों फैयोमोनब्रा, मानो दाबो सफैयासै? आच्छा, बे खाना बेंगा बबा भिडिअ'आ दासिमबो 1000 लाइक थाङा। जोंथ' 1000 लाइक थांबासो पार्ट 2 लाबोनो होननानै बुंदों। आंलाय मा मिथिगौ बे भुटानाव दि बुस्थुखौ मानो आखिना दोनो? बे बेंगानि थाखायनो दासिमबो 1000 लाइक थाङा। दासिमबो 1000 लाइक थाङा। थिगखौनो बुंदों नोङो। दाबायदियाव आंबो गंगार सिख्लाखौ मोनोब्ला जुलि लासिगौ। आरे बे बेंगाजों ओइ खाना बेंगा बबा साथाम उल्था। जोंलाय मा मिथिगौ नोंनि हिनजावा सोरजों खारदों? आंनि मुङा इन्सपेक्टर दाया। आंनि सोंनायखौ मोजाङै खिथा, नङाबा जेलाव लांनानै साफा गावखुंहैजोबगोन आं। आरे बुन्दु, नोंनि हिनजावखौ जोंलाय बबाव नागिरना मोननांगौ? जोंनो दासिमबो हिनजाव मोनाखै। थां बै हिनजाव दालालफोरनाव नागिरहैथां। ए साला CID खौ सिनायाखै? जेलाव लांनानै मावहैजानो लुबैदों। मा? CID? जोंहा मा दाय दं? जोंथ' जेबो दाय मावाखै। आंनो मोनसेल' सोंनायनि फिननाय हो। नोंसोर 14 फेब्रुवारियाव बहा थाङामोन? 14 फेब्रुवारियाव औ गोसोआव फैबाय जों सार। गोसोआव फैबाय जों सार। 14 फेब्रुवारियाव मा खालामामोन? खालामनानै देखायनांगौ नामा सार? औ दानो खालामना देखाय।
खालामनानै खिन्थालाय बिदिनो लागायखादोंमोन जायगायाव थाजाबाय थालालै माबा इसे इसेयाव बरनानै जायो दा मासथिनि हाथारलासो आङो थाजायो माबा मोनसे खामानि मावनो खालि बरनांगौ नांगौब्राय बबाव थांनो नागिरदों नोंलाय आं अबाव थाङा मा नांगौ नोंलाय आइयाव दाय मावनानै बिदिसो बुंहरदों नोङो अबाव खारनो नागिरदोंलाय दा मावनानैलाय आं खारा मा नांगौ नोंलाय आरो नों सोर सा सानजा सोनाब खोला नाम खोनाबानो गोजांस्रिवजोबो आरो सिखाव दाखु गुन्दा जोंनि नाम खोनाबानो फिनाव हासुगुजोबो नामानो जाहैबाय एसिपि प्रदिमान सिआइडि हाब सिआइडि आंलाय मा दाय मावदोंमोन मोनसे फिसा दायनि थाखायनो आंखौ सिआइडि दिनै हमनो फैबाय आंलाय दैलुखौ मोनसेल'सो उल्था बुंदोंमोन माथो बे खेरेमेनथिमोन नालाय माथो जोंनिफ्राय बांसिन देन्जारसिनसो बानायखिबाय मा जानला मोनला खोथा बखिलाबाय थाखोब्रा हे होमबालाय नों आंखौ पेरालावार 2नि भिडिअ बानायनायाव हमनो फैयाखै होमबा मा पेरालावार मा गोदाव सोराव खोथा बेलाय आंनो सिदा मोनसेल' खोथा खोन्था 14 फेब्रुवारियाव अबाव थाङामोन नों आं मा आं सिदा मोजां खोन्था नङाबा गब्लंसिगोन नोङो सार आं गदाय संनायखौसो लोगो हमहैदोंमोन साला बैसोआ 50 आरो खामानिया 143 नाम्बाराव हर लाइन लानां सोंहरनां बेफारि नङा बियो आंखौ माबा दालालै नुदों नामा नोङो दे नाम्बाराव खिथा दे 99 57 83 65 बस जाबाय हेलो किस कलर की चड्डी पहनी है? Mote dinners, I got dirty money super fast. I'm a motherfucker millionaire. Mote dinner, I got dirty money super fast. I'm a motherfucker millionaire. कौन है रे तू और जाना कहाँ है सिआइडि बेबायदिथ' बाव जेबो जायगा गैया गोसोआव नागिरै थां आरे बिगुद आं इन्सपेक्टर अभिजित सिआइडि होमबा मा फुजा खालामनांगौ नामा सिआइडि बा नों मिथिया नामा सिआइडिया मा मानो मिथिया जानो सिआइडि माने सिख्लाफोरनि इन्जुर दानखुग्रा नों मिथिगौ नामा आं सोर 5 किल'मिटार गोजाननिफ्राय बलेर' स्करपिय' इन'भा गासिबो साइड होजोबो जोंखौ गिनानै आरो नोंलाय सिख्लाफोरनि इन्जुर दानखुग्रासो फोजोब नामा प्लिज निमाहा होदो गोरोन्थि जाबाय अभिजित आरो दे बिसोरखौ लोगो मोनबायना मोनाखै मोनबाय सार आं बिसोरखौ फुलि सोंबाय साथामखौ बे साथामबो नङा ओमफ्राय अभिजित बे नोंनालाय थथ'आवलाया गैया सार बुलाय सोबालाय सौलाय सोंबाय आङो बे थथ'आवलाया नङा सार हेलो एससीपी प्रदिमान is here मा Oh my god गरबर जाबाय दे अभिजित गरबर जाबाय हेलो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलाव नोंथाङा गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो ओमफ्राय जोंहा बिनिनो मोनसे Q&A भिडिअ फैगासिनो सेकेन्ड ब्लग चेनेलावहाय नोंथांमोना बे ब्लग चेनेलखौबो थांनानै सापर्ट खालाम गोदान चेनेल बे जोंनि ब्लग चेनेल डिसक्रिपसनाव लिंक दं आरो आइ बाटनावबो होगोन स' नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामबा जाबाय बेयावबो जों गासिनिबो माने कमेन्टखौहाय बाहाय रिप्लाइ होगोन बे भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामहै बेयाव जा खालामदों बेबायदिनो स' बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय